गोदोनिफ्रायनो बिपिएफनि मानसि ओमफ्राय दा जोङो अरुनदयबो मोना आरो जेबो जों मोननांगौ मोनथाय दानि सरखार गोदानाव जों जेबो मोननो हायाखै आरो जोंल' नङा, जोंनि गामियाव खय एकथा मानसिफ्रानो मोनाखै आरो। टटेल जोंनि गामियाव, जोंनि सामागुरि गामियाव 45, ओहो, 59 घर दं। जों बिनि बुंनायखौथ' जों गान्थिखौनो खाखाया, बिसोरो जोंखौ ओरैनो फोलानायसो। जों गोदोनिफ्रायनो जों बिनि रावखौ फोलानाय बायदिसो मोनखायो आरो मालाबाबो जों बिनि आसा खालामा आरो जों बेजों थांनायबो नङा। मोनाखै ओहो। जेबो एक्टिभखौनो खालामखाया आरो खबरबो होखाया बिसोरो। गावसोरल' स्रोद स्रोद आरो बिसोर मोनायावसो खबर खालामो, मोनायावसो रानो जिनिसफोरखौबो मेम्बारफ्रा आरोखि UPPL नि मेम्बारा। अनलाइन एप्लायबो मेरला खालामदोंमोन टयलेटनि, ओमफ्राय दा बेखौबो लिस्ट सफैनाय बायदि होननायबो खोनादोंमोन। ओमफ्राय दाना जोंथ' चेक खालामबाय एकाउन्टआव, जों दाबो मोनाखै आरोखि। खोनाबानो अनलाइन एप्लाय खालामजोबो जेखौबो। मोनाखै, आं मोनाखै, दस्रायाबो मोनाखै आरो जोंनि बिपिएफनि मानसियानो अनलाइन खोनाबानो खालामखायो। आरो गोदोथ' जोंना बिपिएफ पार्टिया जेखौबो मोनजोबखायोमोन, समान रानखायोमोन जोंना, खुन्दुं होन, खम्बल होन, साथा होन मोनजोबदोंमोन आरो फ्राय। जों दा नैबे सरखार गोदानावसो जों जेबो मोननो हायाखै आरो दस्राफ्राबो गावसिनि पार्टियानो मोनलायलायैनि गावजों गावनो दुखु मोनलायनायसो जोंनि सिगाङाव फोरमायो आरो बेबायदि आरो। अनसाय बिथांखि माने नै दा आं बारा बुंजोबनोबो रोंलायलाङा, माने आंनि थौले मेलेमजों आं बुंगोन। जोङो दा सेल्फ हेल्प ग्रुपआवबो मेरला बिफां गायनाय मानायनि जोङो मेरला अनलाइन एप्लाय खालामबाय। जोंखौ दा नैबे फेब्रुवारि मार्चआवनो सोगोन होननानै 10,000 माबाखौ पेमेन्टखौ दिक्लार होदोंमोन ना बिसोरो इउटुबाव। ओमफ्राय दाथ' फासयबावबायसो बिसोरो, फासयनानै एप्रिलावसो होगोन बायदि आं नुगासिनो दं आरो खोनागासिनोबो दं आरोखि। दा बेखौबो बैसोरो माखासे पार्टिया जोंना UPPL पार्टिया जेन'बा जोंखौ दानगोन ना मागोन जों बेखौबो बुंनो हाया। जोंहाथ' गोदोनिफ्रायनो आसा दङ बिपिएफआ जोंहा मेरला आगोलनिफ्रायनो देरहाबोखानाय आरो दा जोंनि दानि जे केन्डिडेट जुबिराज साराबो मोजाङै मोजाङैनो देरहालांगोन आरो आसा दं जोंहा। फुराना बिपिएफनि पार्टि जाखाबाय नालाय जोंनो होखानाय नङा आरो बिसोरो। फैनायाथ' जोंनाव सानथ'नो हाया, UPPL नि पार्टिया फैयो, बिजेपिनि पार्टिया फैयो, ओमफ्राय जोङो मा खालामनो, जों पार्टिखौबो गाज्रि बुङा, मानसिखौथ' गाज्रि मोननानै जेबो बुंनो हाया। जोङो माने पार्टिखौ जोङो बारा साबजानाय मोना, जोङो मानसिखौ जों गासिखौबो बासिनो हाया, पार्टिखौ माने जों बिपिएफखौनो जों मोजां मोननानै जों गोदोनिफ्रायनो दासिमबो बाहायनो दङ।